बिदिब्ला आं नोंनो दाउ अमानि बदलै सासे मानसि हौवा सिंसन होनोसै। लोगोफोर, बर'नि फेस्ला फावखुंगुर मस्क' बिथांखौ बयबो सिनायखायो। बिथां फेस्ला फावखुंगुरा दिनैसिम गोबां सावथुनाव फेस्लानि एक्टिं खालामबोबाय। बिथांखौ मस्क' आरो साम' मुंजों बयबो सिनायो, नाथाय बिथांनि गुबै नामखौ बयबो मोनथिया आरो बिथां फेस्ला महरगिरिया दिनैसिम बेसेबां सावथुनाव रल खालामबोखो बेफोरनि सोमोन्दै गोबाङानो मोनथिया। लोगोफोर, बिथां मस्क'नि जोनोम गामिया क'क्राझार डिस्ट्रिक्टआव। बिथाङा बर' सावथुन मुलुगाव सोरांनि लामा सावथुनजों जागायजेनो। बिनि उनाव बारसे बिबार आरो गोबां मोजां बोसोरसेयावनो 8-9टा सावथुनाव एक्टिं खालामबोदोंमोन। बिथाङा बारसे बिबार सावथुननिफ्रायनो मुंदांखा मुं मोनबोदों। बिथां मस्क'आ दिनैसिम गोबां सावथुनाव फेस्लानि रल खालामबोदों। बिथाङा गासै मोन 80टानिबो बांसिन सावथुनाव एक्टिं खालामबोबाय होननानै फोरमायो। बिनि अनगायैबो बिथाङा मोननैसो बैसागु एलबाम खालामबोदों। बिथां मस्क'आ आं दाखालि क'क्राझार टाउनाव थांब्ला हिल सेन्देल गाननानै गालिनना गोग्लैनाया सोरमोन मिउजिक एलबाम आरो आयौलै सोर जाखो मिउजिक एलबामखौ बयनिख्रुइ साबसिन मोनदों होननानै फोरमायदों। लोगोफोर, बिथां फेस्ला महरगिरिनि गुबै मुङा जाबाय मतिलाल ब्रह्म। बिथांनि बैसोआ 50 बोसोर। बिथां मतिलाल ब्रह्मआ फुजा फांसनफोराव स्टेज प्रग्राम खालामोब्ला जिमनास्टिक मोसानायाव गावखौनो रासियानिफ्राय फैनाय होननानै लायोमोन। बिथाङा रासियानि केपिटेल मस्क'आव गावनि गामिखौ दङ होननानै खिन्थाना लायोमोन। बेनिफ्रायनो बयबो मस्क' होननानै गाबज्रियो। बिथाङा चाइनिज, जापानिज, थाइलेन्डनि रावखौ रोंगौ होननानै रायज्लायोमोन। लोगोफोर, बिथाङा फेस्ला दिन्थिफुंनानै बयनिबो गोसोखौ बोनो हाबोदों। मतिलाल ब्रह्मआ उननि समावबो बिब्दिनो एक्टिं खालामलांबाय थागोन होननानै फोरमायदों। बर' हारिमुखौ जेब्लायबो फोथांनानै लाखिगोन होननानै खोथा होयो। लोगोफोर, नोंथांमोनाबो फेस्ला महरगिरि मस्क'नि बिग फेनब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय।不是么？哎，过去我唱过戏吧，他妈你不他妈能来，俺不跟个的。哎的，哟，你看不完戏吧？哎，过去个就是你看个戏吧，你看着为什么呢？现在这个的嘞，我人出来一起他来，现在这个的嘞的，你那不是不能那不行了。दाखालि मोसौलाव बेखौ बांद्राय आयौ माखासे मा थांबाय मालाय समानो मा एसेल' दंसोनाय बेखौलाय बिदियाव सौहैना सोंनायदोंसै देलाय मालाय असेल' आयाबो सोंनो